सारादुनि आर'ज दंमोन जेनेबा जोंथ' बाथौ धोरोम नालाय बेसोर एयाव सारादुआव थाखोआलासिनो डाइरेक्टलि इसोर मिथिङाव लाबोजोबनानै माने सारादुनि आर'जखौ भंग खालामनानै मोनासो आर'जखौ लाहोदों बिसोरो अशोक सिंहाल long live अशोक सिंहाल खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'आव आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बे भिडिअ'खौ खावलायो जे जोबजासिम नायलां मोस्ट इम्परटेन्ट भिडिअ दं बेवहाय जाहैबाय नोंथांमोना नुनो हादों थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नङा होमबा दा आङो फार्स्ट अफ अल नोंथांमोननि सिगाङावहाय ससे खोन्थानो सानो जे जोंनि दिकेजुलि ओनसोलनि राङापारा होननाय मोनसे राङापारानि दलापारा होननाय गामियावहाय माने सारादुनि थाखाय बा सारादुनि नामावहाय गोथैनि नामावहाय आर'ज खालामदोंमोन बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा बा मोनसे गामिनि रायजो राजाफ्रा बाथौ सिबियारि बर'नि एकदम गिदिर धोरोम बर'नि एकदम असे धोरोम बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफ्रा गावसोरनि गामियावहाय सारादुनि नामाव मोनसे आर'ज खालामदोंमोन बे आर'ज खालामफुनायावनो माखासे बिजेपि दोलोनि अशोक सिंगालनि खि जाग्रा माखासे सेला बेलाफ्रा थांनानैहाय बाथौ सिबियारि रायजो राजानि आर'ज खालामनायखौ हेंथा हैदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङोबा मिन्थिगोन दा बिनि सिगां आङो नोंथांमोननो फंसे नैबे अशोक सिंगाल जिन्दाबाद बिजेपि जिन्दाबाद होननाय इन्ट्र भिडिअ नुदों नङा होमबा बे भिडिअखौ नोंथांमोनहा नायनानै लाग्रो बिनि उनाव आङो बुंनो थांगासिनो सोर बियो जिंदाबाद अशोक सिंहाल जिंदाबाद अशोक सिंहाल जिंदाबाद अशोक सिंहाल long live अशोक सिंहाल long live अशोक सिंहाल नोंथांमोना मानि थाखाय बिदि नारा खालामदों मानि थाखाय बिदि जोङो माखासे थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय जोंहा गोबां नाला गिदिर बारनो हायिनि थाखाय जोङो उसुबिदामोन दा जोंनो मानगोनां अशोक सिंहाला मा होनो कालभार गंसे गामियाव हरबाय दा बिनि थाखाय जोङो खुसि जादों दा जोङो फैबाय थानाय भटआव जोङो मानगोनां अशोक सिंहालनो जोङो भटखौ होगोन भट अफ बिबारनि सावगारियाव जों बयबो होनानै जोङो अशोक सिंहालखौ सारखौ देरहासार खालामगोन बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना नुबाय नङा होमबा बे ससे भिडिअखौहाय बियो जाहैबाय आंनि बिदा असे आंनि आदा असे जोंहा दिकेजुलिनि दै लोगोफोर बियो आंनि आदा असे बेखौ दिनै ओरैबायदि जोंदों आं अशोक सिंगाला बिजेपि दोलोआव थानानै बिजेपिनि खामानि मावनानै बियो 10 बोसोर जाबाय रायजोफोर जोंनि दिकेजुलियाव एमएलए मन्त्रि जानाया दिनैसिम 10 बोसोराव जोंनि सा दिकेजुलि बर'फोरनि गामियाव ना मा मोनसे बुस्थु हरदों ना कारेन्ट हरदों ना लामा हरदों ना मा हरदों दिनैसिम जेबो हराखै आरो अरुणोदयनि खोथा फैदों नङा होमबा अरुणोदया जों नों आं पाब्लिकनि इनकाम टेक्सखौसो जोंनो आसाम सरकारा हरफिनदों महिलाफोरनि नामाव 9,000 थाखा जोंनि इनकाम टेक्सखौसो जों साबोन बायनाय जानाय थाव बायनाय माइरं बायनाय एभ्रिथिं न'खरनि संख्रि बानलु बायनाय बेयावहाय इनकाम टेक्स दानो बे गासिबो जमा खालामनानै सरकारा जोंनि फैसाखौनो जोंनो माखासे इसिम 100आव 10 थाखा हरफिनदों जोंनो औ बेखौ लानानै अरुणोदय होदोंनो अशोक सिंगाला बेफोरबायदि बुंनानै दावराव अबे नोमा खिबुआव अरुणोदयनि थाखाय मोनखो अरुणोदयनि थाखा अशोक सिंगाला हरखो फाग्लाफोर हो ओमफ्राय नैबे आंनि बिदाखौ आं ओरैबायदि जोंदों रायजोफोर हो आं बेखौनो बुङो 10 बोसोराव अशोक सिंगाला नोंनि गामियाव मा हरखो आं गासिखौबो रायजो राजाखौ बुङाखै बे भिडिअआव थानाय गासिखौबो रायजो राजाखौ आं बुङाखै आंनि बिदाखौल' आं हारसिं बुंदों आंनि आदाखौल' नोंनि गामियाव अशोक सिंगाला 10 बोसोराव मा हरनाय दिनै इलेक्सन खाथिखाय रिं गंसे हरदों नोंसोर गामियाव बा नोंनि गामियाव दिनै बेखौ रिं गंसेजों लफायजानोसै नामा 10 बोसोराव दिनैनि थारिखआव नोंनि नोंसाला नोंनि फिसाजो
बैसोरो स्कुलाव थांनो लामाया मोजां दंना नोंनि न'आव कारेन्टआ बबेनिफ्राय फैदों अशक सिंगाला हरदों जानो मानसि जाम्बा नोंलाय हा अशक सिंगाला हरदों जानो नोंनि न'आव कारेन्टखौ 25,000 20,000 थांनानै बायनानै लाबोदों कारेन्टआ अब्ला नों दिनैनि थारिखआव माब्रै बुंनो हाखो बिजेपिनो भट होगोन बिजेपि जिन्दाबाद अशक सिंगाल जिन्दाबाद होननानै बोरै बुंखो आं दिनैनि थारिखआव बुङा जे अशक सिंगाल हरनाय रिंखौ लानाङा अशक सिंगालनि पार्टी बिजेपिनि पार्टीनि मानसिफोर फैसा होनायखौ लानाङा होननानै आं बुंनाय नङा ला अशक सिंगाल हरनाय रिंखौबो ला खिन्थु अशक सिंगाला जोंनि बर' रायजो राजानि 10 बोसोर भट लानानै दिनैनि थारिखआव बर'नि थाखाय मोनसेबो खामानि मावाखै बेखौसो बुंदों आङो अब्ला नोंथांमोना दिनैनि थारिखआव अशक सिंगालखौ बोरै भट होनो नागिरखो बर'निनो सासे केन्डिडेट ओंखारदों हो बर'निनो सासे केन्डिडेट ओंखारदों 80 बोसोर जाबाय जोंनि दिखियाजुलिया 80 बोसोरनि उनाव बर' केन्डिडेट अनसुमा बसुमतारी ओंखारदों दिनैनि थारिखआव बियो पावाराव गैया अनसुमा बसुमतारी मिथिगौ पावाराव गैया थाखा फैसा लुसोमना होनो थाखा फैसा राननानै होनो थाखाय बिथांनाव थाखा गैया दिनैनि थारिखआव जोङो बर'खौ सापर्ट खालामनांगौ बर'नो भट होनांगौ नोंसोर बुजि आंनि आदा नोङो जाम्बा जानो नाङा नों सासे एडुकेटेड जाम्बा जादों नों दिनैनि थारिखआव रिं गंसेजों लफाय जानो नागिरदों नामा अशक सिंगालजों अनसुमा बसुमतारीनो भट हो बुरबक अब्ला लोगोफोर दानिया फैदोलाय माने बिजेपिनि मानसिया नैबे अशक सिंगालनि खि जाग्राफ्रा मा खालामदों 6टा 7टा गामिनि आइजोफोरखौ लाबोनानै मिटिं खालामनानै बिसोरो बबावबा माबायाव 1500 अबावबा 2000 अबावबा 2500 सा लोंनो रानना होदों ला आइजोफोर ला सा लों बेदर जा रानै ला खिन्थु भटखौ बिजेपिनो रावनोबो दाहो रावबो बिजेपिनो दाहो जोंहा अनसुमा बसुमतारीनो हो आं बेखौ खावलायो आरो बेजों लोगोसे बिजेपिनिनो माखासे खि जाग्राफोर माखासे गुन्दागिरिफोर बैसोरो राङाफारानि दलाफारा होननाय गामियावहाय माने सारादुनि बाथौ धोरोमनि बर'नि देरसिन धोरोम बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमनि आर'ज खालामनो नागिरनायखौ बिथांमोना होबथादों नोंथांमोना बे भिडिअखौ नाय नाथाय अशक सिंगालनि माखासे गुन्दा फिसिनाया बे गुन्दा फिसिनायानो माने जोंखौ अफिसाव फैनानैबो दम होलांदों आरो अफिसाव थाग्राफोरखौबो माने गाज्रि खोथायै बुंलांबाय थायो माने बे समाव जोङो गोबाव समनिफ्राय जों सहायनानै दंमोन नाथाय जों दिनैनि समाव सहायनो हालिया माने अरुपमोननिनो आखाइ दं होननानै जों सानो आरो अरुपा बे जेनेबा बिजेपि पार्टीनिनो जेनेबा बेबो अशक सिंगालजों फिजानाय मासे दादागिरि बेबो गुन्दागिरि खालामग्रा बे एरियायाव हाबनानै रायजोफोरखौ दम होयै होयै बे भट बिग्रा जोंनि बे दलहापारा गामियाव मोनसे साराद जादोंमोन बेयाव इसोरो साराद जाफुबाय थानाय समावनो हाबहैनानै गावसोरनि केम्पिं खालामहैदों मिटिं खालामहैदों बेयाव जोंहा ओरैजाय फारसेथिं सारादनि आर'ज दंमोन जेनेबा जोंथ' बाथौ धोरोम नालाय बेसोर इयाव सारादआव थाहोआलासिनो डाइरेक्टलि इसोर मिटिङाव लाबोजोबनानै माने सारादनि आर'जखौ भंग खालामनानै मोनासो आर'जखौ लाहोदों बिसोरो जोबोद दुखु गोनांथाव बाथ्रा माने इसोर दमजोंनो सोलिगासिनो दा बिथांमोननि सायाव आयेननि राहा लानाय जागोन जोंथ' दा आयेननि राहाखौथ' लाखानांगोन निस्सय लानांगोन जोङो बेयाव जों गोबावनि समनिफ्राय सहायबोबायथ' एबारनि समाव जों सहायनो हाला नुबाय दा रायजोफोर बिथांमोना मा बुंदों बिथांमोना जाहैबाय दलापारा गामिनि बिथांमोननि जायगायावहाय अनसुमानि अफिस दंमोन अफिसखौबो बुख्रुबजोबदों जाहैदों अफिसखौबो बुख्रुबजोबदों जाहैदों आरो बेजों लोगोसे बिसोरनि गामियाव माने सारादुनि बसनि नामावहाय आर'ज खालामनो थाखाय थिरांथा जादोंमोन बा जादोंमोन बेयावहाय थांनानै बिसोरो गुन्दागिरि देखायहैदों आरो बेयाव थानाय माखासे मानसिफोरखौ लाबोनानै मिटिं गावसोरजों मिटिं खालामनानै लाफानानै दिनै बिथांमोननि आर'जखौ फेलें खालामदों अब्ला दिनैनि थारिखआव बाथौ धोरोम सिबिसारि बाथौ धोरोम सिबिसुला सिबिसुलि रायजो राजा नोंथांमोन बिजेपिनि भट होगोन
बिजेपिनि भट होगोन नामा जोंनि दिखेजुलि समस्तिनि दिखेजुलि एरियानि मानसिफोर बिजेपिनि मानसिफ्रा गुन्दागिरि देखायनानै अशोक सिंगालनि खिजाग्राफ्रा गुन्दागिरि देखायनानै दिनैनि थारिखाव धोरोमबो मिन्थियाखै हा ओरैनो बाथौ धोरोमखौ जोंनि बर'नि गुदि धोरोम होननानै जों मिन्थियो नङा होमबा दिनैनि थारिखाव बाथौ धोरोमखौ बेबायदि रेसपेक्ट गैयै खालामबाय बिसोरो आर'ज गाबनो गोनांखौ मानो रेसपेक्ट गैयै खालामखो अब्ला रायजो राजाफोर नोंसोरो अशोक सिंगालनो भट होनानै बिजेपिखौ देरहाहोनानै बेफोरबायदि खालामजाबाय थानोसै नामा नासयजाबाय थानोसै नामा हा नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो बैसोरबायदि गुन्दागिरिखौ नोंथांमोना नोंथांमोननि जायगायाव हाबोब्ला होसोनानै मानजिनानै हर जे जिथुनाखि थांनाय समाव जालाङाव जोंहा जालांनि रायजो राजाफ्रा हा बिजेपिनि मानसिफोरखौ बुनानै होसोनानै हरदोंमोन नोंसोरबो नोंसिनि गामियाव बेबायदि थाङोब्ला दादागिरि देखायोबा बैफोरबायदि खालामहर हमनानै दोन बुसे बुनानै पुलिस लेंहरना पुलिसनो हरना हो जेबो सोमावनो हाया बिसोरो अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय भिडिअखौ दामाखा हाजासे शेयार खालामनानै हो